दायो बे समावनो जोंहा सारमोनखौ लोगो मोनदों जोंनि बर'नि गागि मेथाइ खनगिरि दा बे समाव सार नोंथाङा फैबाय थानाय जेनेरेसनखौ मा बुंनो सानो? बुंनायाथ' बिराद बुंबोबायलै औ गोदोनिफ्रायनो सार दा बुंना आंगायहांलायलांबायसो फैनायाथ' दा जेनेरेसनाथ' जोंनो नांगौ एक नाम्बाराव औ जोंथ' गैला दा नोंसोरनिसै औ दा जेनेरेसन बानायलांनांगौ खामानिया औ जेनेरेसनफ्राबो गुरुत्थ' लानांगोन औ जोंथ' जों सेस्था दङ औ सार आरो जेनेरेसनानो जोंनि उन जेनेरेसनानो लाखिहैगोन जोंनि दानि थालांनाय आद्राखौ औ बेखायनो जेरैखि जाया जेखि जाया जुजिनांगोन औ जुजिब्ला नाजानायनि जेननाय गैया बे आरोखि ओमफ्राय सारखौ फंसे सोंनोसै आङो मोनसे खोथा सारा बोरै बेसिम सफैया मेथाइ खननाय आयदायाव बोरै फैयामोन आरो फैजेनामोन? फैजेननायाथ' आंबो मखास्थ' गैलालै बाबु औ बे जोङो नै सारबो दंखायो बे गोदोनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव औ जोङो बे औ दानि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों औ लोगोसे जों सोमावसारबोफानो मोनदोंमोन नालाय औ बिनि दिनावनो जोङो बोरैबा बोरैबि औ ज' लोगो मोनलायलायनानै गाना बोरैबा अट'मेटिकेलि सोमजिबोबाय आरो बेनिफ्रायनो जोङो हारम'नियाम खिबु बे सारमोनजों औ बड'फानि मोनफ्रोमबो मिथिङाव जोङो थाफानाय जादों आरो बेनो स्टार्टिंआ बेनिफ्रायनो बिनि सिगांलाय बे हाइ स्कुलाव एम इ स्कुलावलाय बे खुगा मेथाइ बादायबोयोमोन बे स्कुल उइक जायोब्ला औ जायो सार बेवहाय फार्स्ट प्राइज मोनबोबाय थायोमोन आरो औ खुगा मेथाइफोरनि औ रावबो गैयामोन ना बे समाव सार ओमफ्राय सारा क्लासिकेलबो लादोंमोन नामा बै समाव क्लासिकेल दोङो ना बै गैयामोन? समावथ' गैया क्लासिकेलाथ' माबानिफ्रायसो जादों औ मा होनो बेखौ 93 ना 95निफ्रायसो लादों जों औ आङो 98 ना मायाव बिसारत जादोंलै औ 98आव लादोंबाबो रायसोलै बे बर' गान खननायावलाय मा क्लासिकेल नांगौब्रा होननानै खिन्थु नंगौ सार उनावहाय बुजिहैबाय आरो औ जे गानखौ माबोरै खननाय जायो औ गाना माबोरैहाय जायो औ सार गानाबो मोनसे जुरिसडिक्सन दङ नालाय औ बाउण्डारि औ बे गानासो बे बाउण्डारिनि सिङावनो थानानै जानांगौ औ बे जिनिसखौ जों मोनथिदों आरो औ क्लासिकेल लानानैहाय औ आरो सार नों सासे सिंगार जानोब्लाथ' नांगौ जोंहा बेसिक जिनिसा बे क्लासिकेलानो नालाय औ उनाव नों जायखि कमारसियेल थां औ प्रफेसनेल थां नों धर्मिय' माबा मोनसे गान खनग्रायानो जायाथों मानो क्लासिकेला मास्ट नांगौ आरो होमबासो नों रिकगनाइज मोनगोन आरो क्लासिकेल माबा गैयाबा नोंखौ रिकगनाइज होनो नागिरा नंगौ सार बेफोरबायदि औ आरो ओमफ्राय सारनिया अडिय'बो सेम जायो स्टेजावबो माने सेम खोनायो सारनिखौ ओमफ्राय खायफानिखौ माने सेम जानो नागिरा आरो स्टेजावदो आरो बेखौथ' आं मिथिलालै बाबु अडिय'दो बेफोरो माबाफोर रियासनि गेजेरजों जायो नामा सार? आं जेबो मिथिया आं दिनैसिम औ सार दुगानानै लानानै बुंनाय जायो औ आं खुनुदिन रियाजबो खालामफेरबोफेराखै दासिमबो औ आरो बबेबा फांसनाव थांगोनब्लाबो आं प्रेक्टिस मा आंनाव गैफेरा आं एखे रेकर्ड गैया औ सार आं खेबसेनो दामग्रा देग्रा सोर सोंबाय औ उदालगुरिनि औ दे जाबाय आं स्केल नट ताल खिथाहैयो औ नंगौ खनबायबो सार आं जाबावो औ आं खुनुदिन दुगानानै लानाया बेनो आरो आं रिहार्सेल खालामनानै प्रेक्टिस खालामनानै आं फांसन गाफेराखै आरो रेकर्डिंआवबो खुथार रिहार्सेल खालामनाय मानाय आंनाव बिदि गैया औ थांबाय सोलोंहैबाय जबरदस्ति खनबोबाय ब्लक खारबोबायबो सार बेबायदि औ आं माने हाया औ धर्ज गैया आंनाव औ बे रिहार्सेल जथाब रिहार्सेल खालामनाय मानाय आरो उद्देस्स'आनो गान खननानै जानाय नङामोनलै आंना औ सार माने
गोदो बे सोमावसारजानायाव माबा एसे माबाफोर मोनोबा फिसा एलपिनि मास्टारफोर लानानै हिनजाव लानानै गथ' गथाय सानै साथामसो खांनानै रायजो जानायसोमोन। दायो सारा होमबा मा मावो सारा आं मोनथिनो लुबैबाय बेखौ मोनथियामोन आङो मावनायाथ' सारखौ इसोरनि अननायाव जेबो गैया बे गानजोंनो सोलिबाय आरो मावबोफेरनायबो रेकर्डबो जायाखिसै गैया आरो बेजोंनो सोलियो बोरैबा इसोराबो नाहरबाय आरो जों फैजेननाया खिन्थु सारबो जोंनाव मोनसे इसोरिक दान हरदों आरो इसोरा जोंनो एखे नंगौना नङा सार जोंनाव एखेबारे इसोरिक दान दङ आं बेखौसो आन्दाज मोनो आरो जों नंगौ सार बोरैबा खेबसेनो फैदों जों आसरित जोंबो दा बेफोरखौ सानोब्ला गोमोफिनो आरोना सार जों बिसिम सफैनायाथ' गोरलै बाथ्रा नङा सार आसरित आरोखि आरो नोङो जेबो माबा गैया रिहार्सल गैया जेबो प्रेक्टिस गैया जेबो सोलोंनाय गैया नों रायजो राजाजों अनसायजानांगौआबो गोरलै खोथा नङा नंगौ सार दा रायजो राजा अनसायनाय माने नों बुंदों नोंखौ इसोरा नायहरबाय बेखौ खेयाल लादे जेब्लाबो नंगौ सार रायजो राजाया जुदि नोंखौ अनसायबाय बुजिदो नों इसोरखौ लोगो मोनबाय इसोरखौथ' जों नुवा नालाय नुवा सार रायजो राजा नोंखौ अनसायबाय माने बुजिदो नों लोगो मोनबाय इसोरखौ नंगौ सार जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय सारा जोंनि गेजेराव एक नाम्बार दा बे समाव सारना बैसागोनि थाखाय प्रग्रामफोर फैदोंना फैयाखै ओरैनो फांसननि फांसननिफोर कन्टेक्ट जोंनि जायगायावथ' जादों सार आं नुदों जोंनि जायगा खाथियावनो जोंनि आनसलिकआव डिमाकुसि आनसलिक हांस्रा गामियाव नायनो थांगोन सारखो फैथारदो थांगोन सार लोगो हमहैगोन सार खाथि जायो नामा बेबो दोङो सार बे गामियाव बेबो दोङो बेबो खननो थांगोन ओइदिनखालिनो दा सार सानैखौबो लोगो मोननांगोन आङो जागोन सार नंगौ नामा प्रग्राम थाबा लोगो मोननाय नङाला सार आंनाबो फैना होबा आरो खिन्थाहर थब्लाबो आंनो नैबे बाबुनो खिन्थाहर जागोन आंनो खिन्थाहर जागोन सार लेखा गोरों गोजालै लेखा गोरों बेखौनो होनबायब्रा आं बै लेखाखौ होनाखैलै हारिमुनि लेखा आरो लेखायावबो अरिजिनेल गोजालै थगायदोंसो सार लेखायावबो अरिजिनेल गोजा आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बायदिखौ दैदेननाय मानसिखौनो बुजिदोब्रा नंगौ सार साख्रियानो गैया ना बाख्रियानो गैया ना हारिमुनिनो मावा मावनाया मावदों मावसाबगासिनो दं सरकारि साख्रि हाबा मावनायजों लोगोसे हारि सिबिनायनि खामानिबो मावगासिनो दं क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि आं दा नेहाथारि सारखौ नुबाय थायो खिन्थु रायज्लायनाय जायामोन आरो नुयो खोमा मबाइलावबो नुयो खोमा मबाइलावबो नुयो सार नुयो नुयो आरो बेनिफ्राय बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम एस'सियेसननिबो खेलानि आरोखि बर'नि दोरोङारि गेलेनाय बर'आवथ' बहुद रोखोमनि गेलेनाय दंना जेरेखम खमलायनाय बाथा गेलेनाय गिलाइ गेलेनाय खिखर गेलेनाय दाउब' आथिं गेलेनाय आमोल दिमोल दैयाव थब्लनाय गेलेनाय आरोखि जोबनाय आरोखि भेरगावआव नुदोंमोन दां सारखौ भेरगावआव जादोंमोन सानथामनि प्रग्राम जानानै थांबाय बेरगावआवनो जादों बाहायबो जों दंहैयोमोन जाथि हिसाबै बावबो जोबोद मैखोमै जादों प्रग्रामा आरो दा बावखुंग्रि फेस्टिभेल फैगासिनो दं ओरै हारिमुनिबो खामानि मावदों दा फेस्टिभेलनिबो खामानि मावहरगासिनो दं आं दा मबाइलजों बिसोर सोंहरगासिनो दङ नोंसिना जासा माबा हरखादो हरबाय आं दा आङो 13 जन मानसिनि नाम हरबाय आरोखि बे खेलाखौ सालायनो थाखाय आरोखि बावखुंग्रियाव दा गिला जागोन खमलायनाय जागोन आरो इन्डिजिनियास गेमनिफ्राय दाउब' आथिं थाबायनाय दं ओमफ्राय दंफां बुखुनाय बे गासिबो माने प्राइज मानि जाजोबगोन फैसानि खेला जाजोबगोन आरोखि जाय देरहायो बे माने फुरा केस थाखा मोनगोन आरो दा उइथ सार्टिफिकेट दा बेयाव प्रग्रामाव
बाहागो लाफैदो बयबो फैदो। खननायफोर जायोना जाया मेथाइ खननायनिबो कम्पिटिसन दं, बैसागु हान्जा मोसानायनिबो बादायनाय दङ। बे हारिमुनिया हारिमु आलदा, ओमफ्राय हारिमुनिखौ गुबुन माबाफ्रा सालायो आरोखि, ओमफ्राय जों इन्डिजिनिसखौ जों सालायो, इन्डिजिनिस गेमखौ आरोखि बावखुंग्रि फेस्टिभेलाव बे आरोखि। साबायखर थाबाय सारनिसिम, मोजां नांबाय लोगो मोननानै दिनै। दा बे समाव फोजोबनोसै सार, बैसागु बोथोरनि एसे बरायहरदो सार, गोजोन हामलायनाय बावहरदो। नैबेयाव मेन गेट गाहाय साइनासालि हाबग्रा लामानि मोखाङाव एबसु अफिस गैया? बोलो लानानै बेजों ओरै हाबलांनांगौ। मोजाङै रायजो जानो हायो। बे एबसु अफिसावनो दंफैल'। आं इसोरनाव आर'ज गाबनानै हटेल गैयालै बाव, हटेल सिस्टेम गैया, बे बैसागुनि गाहाम हामलायथिखौ बयनियावबो बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय सारनिसिम, जोबोद मोजां नांबाय लोगो मोननानै। दे थेंक इउ। फैग्रोलायनाय आइ एम फरेन दासो जाहैबाय।